Halo logoफोर नोंथांखौ आंनि चेनेलाव दिनै खेबसे बरायफिननाय थाबाय दिनै गोदान भिडिअजों दिनैनि भिडिअआ माने बेबायदि ब्लग बायदिसिना नङा नोंथाङा टाइमलाइनाव नायना मिथिखाबाय जानो हागौ आं दिनै माने नोंथांखौ गारिखौ माबोरै सालायो बेखौ जों बर' रावाव माने मोजाङै एक्सप्लेन खालामना होनो नागिरदों माने जाय बिथांमोना गारि सालायनो गोसो नाथाय गारिखौ सालायनो रोङाखै दासिम गारिखौ बायनो हायो थेवबो माने रोङैनि थाखाय बायनो हायाखै स' बिथांमोननि थाखाय माने जोबोद हेल्पफुल जागोन आरो बे भिडिअआ स' नोंथांमोना नायलांबाय थादो माबोरै खालामो आं मोजां डिटेल्स खोन्थाजोबना होगोन स' जोंहा गिबियावनो माने लेग रुमाव माने आथिङाव गुदियाव बेबायदि मोनथाम पेडेल नुगोन स' बे मोनथाम पेडेलखौ गिबियावनो गोसोआव लाग्रोनांगोन जोंहा नैबेयाव दङ बे मोनसेया जाहैबाय ए बे मोनसेया जाहैबाय बी बे मोनसेया जाहैबाय सी स' माने शर्ट फर्माव जों बेखौ ए बी सी होनना बुङो फुल फर्माव जाहैबाय ए माने एक्सेलेरेटर बी माने ब्रेक सी माने क्लाच स' माने नैबे एक्सेलेरेटरजों जोङो गारिखौ माने स्पिड खालामनो थाखाय माने जेनेबा बिनि खारथायखौ बारायहोनो थाखाय जों बेखौ प्रेस खालामनाय जायो बा गानाय जायो स' लोगोफोर नैबे गेजेरनिया जाहैबाय ब्रेक जों जेब्ला गारिखौ स्टप खालामगोन लाखिगोन अब्ला जों ब्रेकखौ गानांगौ जायो नैबे जाहैबाय क्लाच जेब्ला जोङो गियार रिलिज खालामगोन स' बेयाव जोङो क्लाचखौ बाहायनांगौ स' लोगोफोर नोंथांमोना माने बाइकफोर सालायखायोब्ला मिथिखागोन स' बिनि उनाव नेक्स्टआव दङ जोंहा मिथिनांगौ नैबे गियार लिभार स' बेयो माबायदि खामानि होयो बबेयाव माबायदि लाङोबा माने माबायदि गियारा शिफ्ट जायो बेखौ आं नोंथांमोननो फोरोंगोन स' लोगोफोर बिनि उनाव थार्डआव फैगोन जोङो सिटखौ एडजास्ट खालामनाय लोगोफोर सिटखौ माबायदि एडजास्ट खालामो आं बेखौ फोरोंनानै होनाय दायो नैबे साइडआव मोनसे मोनगोन बेजों जों माने गावनि खांग्रांनाय जेनेबा बेसेबांसिमबा नैबे आखाइया मिलायगोन जों बेखौ माने नैबे मोनसेजों खालामनाय जायो आरो स' लोगोफोर बेखौ ओरै खालामबाथाय बे ग्रोब मिलायना थाबाय नैबे जोङो आखाइखौ ओरैजाय जों माबोरै फिदिंगोन जों माबोरैबा एम मिलायगोन बेजों माने बेखौ खालामनाय जायो बेनिफ्राय सिङाव मोनसे थाबावगोन बे सिङाव नैबे मोनसे दङ जों बेजों माने उन सिगां सिटखौ उन सिगां बेखौ मानि थाखाय जों बायनाय जायो माने जों बेयाव क्लाच नैबे मोनथाम पेडेलखौ जोङो जाहाथे मोजाङै माने मोनहायो जाहाथे जोङो गावनि कम्फर्टेबल खालामना लानो हायो स' जों बेखौ नैबे सिंनि एडजास्टारजों माने जों बेजों खालामनाय जायो स' लोगोफोर बेखौ माने जोङो मेनानो जाहैबाय जोङो जेब्लायबो बेखौ मिलायनाय समाव एडजास्ट खालामनाय समाव जोङो नैबे क्लाचखौ नायनांगोन जोङो एक्सेलेरेटर आरो ब्रेकखौ नायालासे जों बे मोननैखौ नायालासे जोङो नैबे क्लाचखौ नायनांगोन क्लाचआ जोङो मोजाङै गानो हाबासो जेनेबा क्लाचखौ जोङो मोजाङै फुरा मोनाबासो जोङो गारि सालायनायाव माने जेबो प्रब्लेम जानाय नङा लोगोफोर जोङो जेब्लाबो सिट एडजास्ट खालामनाय समाव बे क्लाचखौ नायनांगोन अके लोगोफोर दायो बिदिब्ला आङो गियारखौ माबायदि शिफ्ट खालामो बेखौ आं फोरोंनि थ' लोगोफोर दायो गारि सिङाव हाबबाय ओमफ्राय गियारखौ माबोरै शिफ्ट खालामो दा बियो मेनुएल ट्रान्समिसन बियो गियार लिभारा जोंहा मेनुएलाव दङ स' माने अट'मेटिकआ बेलेग सिस्टेमनि अट'मेटिकखौ उनाव मोनगोन लोगोफोर दायो बियो मेनुएल स' लोगोफोर जोङो दायो गोजौआव माने 1आ दङ बिनि गाहायाव आरो 2आ दङ बिनि गेजेराव आरो 3नि गाहायाव 4 बिनि 3नि राइटजों 5 दङ बेनिफ्राय 5नि गाहायाव आर बेखौ माबोरै जोङो शिफ्ट खालामो बेखौ आं फोरोंगासिनो दङ थ' बेयावबो लिरना होखादों नोंथांमोना बेयावबो नायनो हागोन बेयाव नुस्लाबाबा बेयावबो नायनो हागोन 1 2 3 4 बिथिं 3नि राइटजों 5 आरो 5नि गाहायाव आर रिभार्स लोगोफोर जोंहा 1आ माने नायनानै ला बेयाव ओरैजाय नैबे गेजेराव जाहैबाय निउट्रेल हा अके नैबे जाहैबाय निउट्रेल थारमाने जोंहा नैबे सिननि जोबथानि गोजौआव 1 दा हमनानै बुजिनानै लादो होमबा जोङो ओरै सिननि जोबथा अके बे सिननि जोबथायाव नांथाहैबाय दायो नांथानानै जुदि गोजौआव थुयोबा जोंहा बे एकआव थांबाय हा 1आव थांबाय स' बेनिफ्राय आरो बोख्लायबाय दा बेबायदिनो गेजेराव थाफैलायबाय बे गियार लिभारा स' बेबायदिनो 2आव लांनोबा जोङो जोबथा बेरायाव लांनानै गाहायजों बोख्लायबा 2 आरो बेबायदिनो गोजौनिफ्राय गाहायनिफ्राय बोखोनानै जोङो बे गेजेराव थाफैफिनखाबाय थ' लोगोफोर जोंहा 3आ 1निबो आरो 5निबो गेजेराव दंखायो ज' लोगोफोर जोङो बे 5 बे 1
बेनि गेजेराव थाबाय स' लोगोफोर जोङो बे गेजेराव डाइरेक्ट सिदा नारखोना होबानो माने 3 आव नांबाय स' आरो बिदिनो 3 आरो 4 बे माने सिदा सिदा बिदिनो जोङो बेखौबो लाबोनानै बिदि डाइरेक्ट 3 नि सिदा गाहायाव बोख्लायबानो जोङो 4 गियाराव शिफ्ट जाबाय लोगोफोर नुदोंना लोगो बेबायदिनो फार्स्टआवहाय जों मा खालामबाय जोबथा बेरायाव लांनानै जोङो गोजौथिं थुखोबाय 1 गियाराव थांबाय स' आरो सेकेन्ड गियाराव बेबायदिनो जोबथा गियारसिम नारथारनानै जोङो गाहायाव बोख्लायबाय 2 आव फैबाय ओके दा आरो बेबायदिनो लांफिननानै गेजेरसिम लाबोफिनबाय जों गेजेरसिम लाबोनानै जोङो गोजौआव नारखोबा 3 आव थांबाय आरो बिदिनो 3 नि गाहायाव सिदा जोङो लाबोबा 4 आव थांबाय आरो जों दायो मा थाखो 5 गियारखौ जों फोनांबा मा खालामनांगोन बेबायदिनो जेरै 1 आ जोबथा बेबायदिनो 5 आबो जोबथा बेरा ओके जोबथा बेरासिमहालागै जोबथा नांथानायसिमहालागै लाबोनांगोन राइटजों गियार लिभारखौ बेनिफ्राय गोजौआव थुखोबानो जोङो 5 गियाराव नांगोन स' लोगोफोर दायो 1 2 3 4 5 गियार फोरोंनायखौ सोलोंनायखौ माने शिफ्ट जानायखौ जों मिथिबाय दायो जोङो रिभार्सखौ मारै फोनाङो थ' बिदिनो सेम लोगोफोर बिदिनो सेम दा बेबायदिनो निउट्रेलाव दङ दायो गेजेराव थानाय माने निउट्रेलाव थानाय ओके गेजेराव थानाय माने निउट्रेल थानाय जोङो ओरैबो नांथायाखै ओरैबो नांथायाखै बिथिं जोबथा थांदोंबा जोङो बियो निउट्रेल ओके दायो जोङो रिभार्स फोरोंनो थाखाय मा बेबायदिनो जोबथा बेरा आरा माथिं दङ जोबथा बेरायाव जोङो दायो लांना दोनहैबाय लिभारखौ गियार लिभारखौ जों जोबथा बेरायाव लांना दोनहैबाय स' जों दायो गाहायाव बोख्लायसिगोन जोबथा बेरायाव लांनानै जों गाहायाव बोख्लायसिगोन ओके स' जोङो दायो जोबथा बेरासिम लांनानै गाहायाव बोख्लायबाय स' जोंहा दायो रिभार्स गियार नांबाय ओके बेबायदि जोङो गियार लिभारखौ माने शिफ्ट खालामो गियारखौ जों शिफ्ट खालामो स' जोंहा दायो गियार लिभार शिफ्ट खालामनाय आरो सिट एडजास्ट खालामनाय बे मोननैया थांबाय स' दायो माबोरै गारिखौ सालायो माबोरै क्लासखौ इउज खालामो ब्रेक इउज खालामो बबे आथिंजों माखौ इउज खालामो आं दायो बेखौ फोरोंसै बेयाव मोनथाम पेडेल बे आं मा बुंदोंमोन ए बि आरो सि ओके दा जोङो माने नैबे ए माने एक्सेलेरेटर बिजों मा खालामनाय जायोमोन जोङो जेनेबा गारिनि खारथायखौ जेनेबा गारिखौ गोसा खारहोनो थाखाय जों एक्सेलेरेटरखौ गानांगौ ओके ओमफ्राय नैबे जोंहा ब्रेकखौथ' जों बयबो मिथिखायो नङा होमबा ब्रेकजों जोङो माने गारिखौ स्टप खालामनो एबा स्ल' खालामनो लाखिनो थाखाय जोङो ब्रेकखौ गाननाय जायो दा बेनिफ्राय क्लासआ जाहैबाय जोङो बेखौ माने निउट्रलनिफ्राय गियाराव होनो बा जिखुनु खारबाय थानाय समावबो जों माने फिसानिफ्राय गिदिर गियाराव होनो जिखुनु माने गियार शिफ्ट खालामनो थाखाय जोङो माने क्लासखौ गानांगौ नङाबा जोङो गियारखौ सिमफायनो हाया बा गियारखौ फोनांनो हाया ओंखायनो गोसोआव लाखिबानो जाबाय फुल क्लास जों गानांगोन बेनिफ्राय जोङो बबे मोनसे गियाराव होयो 1 2 3 जेनेबा जोङो बेखौ बाहायनांगोन माजों गायो जोङो क्लासखौ अनलि आगसिजों ओके अनलि आगसिजों जोङो क्लासखौ गायो हा बेनि उनाव जोङो बे मोननै पेडेला दङ एक्सेलेरेटर आरो ब्रेक बे मोननै पेडेलखौ जोङो अनलि आगदा आथिंखौ बाहायगोन ओके जोङो जेब्ला माबायदि बाहायगोन जोङो खारबाय थानाय समाव जों एक्सेलेरेटरखौ गानानै लाबाय बिनि उनाव जोङो मा जों जुदि खारथायखौ खमायनोबा जों एक्सेलेरेटरखौ हेगारना होबाय बिनि उनाव जोङो मा ब्रेकखौ बेसेबांखिनि नांगौ जोङो खारथायनि हिसाबै जोङो ब्रेकखौ गागोन ब्रेकखौ बाहायगोन नङा होमबा लोगोफोर जोङो दा मा मिथिगौ जोङो आगसिजों अनलि क्लासखौ बाहायगोन हा आगसिजों अनलि क्लासाव बाहायगोन आथिंखौ आगसि आथिंखौ जों अनलि क्लासाव बेनिफ्राय आगदाखौ एक्सेलेरेटर आरो ब्रेक ओके बे एक्सेलेरेटर आरो ब्रेकआव जोङो आगदाखौ बाहायगोन गोसोआव लाखिबानो जाबाय जोङो माने सालायबाय थानाय समावनो जोङो बे आगदा आथिंखौनो जोङो क्लासावबो ब्रेकआवबो एक्सेलेरेटरावबो बाहायबा जानाय नङा थ' माने जों गोदान मानसिफ्रा मा जायो बेजोंनो बेखौनो गाहरो आरो बेखौनो बिदिबो गाहरनो नागिरो थ' बे खालामना आरो मा आगसिजोंनो जोङो ब्रेकखौबो ओरै गाहरनो नागिरो बेखौ माने गोसोआव लाखिबानो जाबाय जोङो अनलि आगसि आथिंखौ माने क्लासनि थाखायल' इउज खालामो ओके आरो आगदा आथिंखौ जोङो एक्सेलेरेटर आरो ब्रेक दा जोङो लोगोफोर आङो मोनथाम स्टेपखौ फोरोंग्रोखाबाय सिट एडजास्ट खालामनाय बेनिफ्राय गियार लिभार शिफ्ट खालामनाय बेनिफ्राय बबे आथिंखौ बबे पेडेलाव इउज खालामो बेखौ आं फोरोंखाबाय लोगोफोर दायो गारि सालायनाया माबोरै सालायो थ' गिबियावनो सिट बेल्टखौ जोङो गाननानै लाग्रोखानांगोन थ' सिट बेल्टखौ मादि गानगोन होनबा जोङो गिबियावनो आगदा आखाइखौ हमहरखाबाय हा आगदा आखाइखौ बिदि हमहरबाय बिनि उनाव बेखौ डाइरेक्ट हमबाय
आगसिजों बेखौ हमबाय बेनिफ्राय सोबाय सोनानै लगे लगे जोङो बे आखाइखौ स्टारिंआव हमखाबाय अके जों सालायबाय थानाय समावबो हा माबायदि खालामो खेबसे नायनानै लाफिनबाव जोङो आगदा आखाइखौ डाइरेक्ट बेयाव हमहरखाबाय बेनिफ्राय स्पिडआव हा आं दायो देखायनायाव नोंथांमोननो लासै देखायदों बेखौ ओरै हमहरबाय बेखौ ओरै आगसिखौ बेयाव हमग्रोखाबाय बेनिफ्राय बेखौ सोनानै डाइरेक्ट स्टारिंआव आखाइखौ ओरै हमबाय स' बेनिफ्राय डाइरेक्ट ओरै लाबो स' ओरै लाबोबाय बेयाव जों लक खालामना दोनबाय अके दायो सीट बेल्ट गाननाया जाबाय दा बेनि उनाव साबिखौ मारै अन खालामो स्टार्टखौ मारै होयो बेखौ नायनानै लादो जोंहा गिबियावनो मा होनो साबिया मोननै खोन्दोनि अन खालामनांगौ जायो जों गिबियाव मोनसे जाबाय बेनिफ्राय आरो नेक्स्टआव बेयो इगनिशन अन जाबाय अके जोङो अन खालामनानै लाखाबाय बेखौ दायो जोङो स्टार्ट होनो थाखाय मा खालामनांगोन जोङो गियारा निउट्रेलाव दंना गैया बेखौ नायनांगोन जोङो माबोरै निउट्रेलाव दंना गैया बेखौ हमनो हायो माने ओरैबो जुदि थाङोब्ला ओरैबो जुदि थाङोब्ला अके जोङो माने इथिंबो फ्रि जानांगोन हा जों माने बिदि खालामनाय समाव माने जोङो ओरै नांथानो मोननाय नङा अके बे जुदि नांथादोंबा बे माने गियाराव दङ अके ज' जोङो ओरै खालामनानै नायनांगोन बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय ओरैबो थांदों स' माने बियो निउट्रेलाव दङ अके थ' जों दायो माने निउट्रेलाव दोननानै माने सिगांनि गारिफ्रा माने बिना क्लासावबो अके माने सिगांनि गारिफ्रा निउट्रेलाव थायोब्ला बिना क्लासावबो स्टार्ट जायोमोन हा दानि गोदान मडेलफ्रा माने BH6 गारिफ्रा माने निउट्रेलाव थाबाबो क्लासखौ गाथारनांगौ हा दा माने बियो गोदोनि ओल्ड मडेल गारि थ' बे माने बिना क्लासावबो स्टार्टआ जायो हा थ' जों दायो स्टार्टखौ होनानै लाग्रोनोसै जों दायो स्टार्टखौ होनानै लाबाय दायो जोङो गारिखौ माबोरै जेर'निफ्राय निउट्रेलनिफ्राय जोङो 1 गियाराव शिफ्ट खालामो बेखौ जोङो रुल बाय रुल दहायनि फर्मुला बायदि थांनानै जोङो गारिखौ दायो सालायनोसै जेर'निफ्राय 1 गियाराव शिफ्ट खालामनो थाखाय जोङो गिबियावनो क्लासखौ गाबाय हा क्लासखौ माजों गादों आङो लेफ्ट लेगजों गाबाय बेनिफ्राय दायो 1 गियाराव शिफ्ट खालामनानै लाग्रोबाय हा आं दहाय 1 गियारखौ मायदि लांनांगौ होनना बुंदोंमोन जोङो गिबियावनो जोबथा बेरासिम नारनानै जोबथा बेरासिमनि गोजौआव जोंहा 1 गियार दंमोन बेखौ जोङो लिभारखौ जोबथा बेरासिम लांनानै जों गोजौआव नारखोबाय अके जोंहा दायो 1 गियाराव नांबाय हा बेनिफ्राय दायो जोङो हेन्ड ब्रेकआ नांनानै दङ स' जों बेखौ हेन्ड ब्रेकखौ माबोरै रिलिज खालामनो दायो रिलिज खालामनांगौ गिबियावनो जोङो हेन्ड ब्रेकखौ एसे बोखोनानै लाबाय बोखोबाय जोङो बेनिफ्राय सुइचखौ थुबाय हा बेनिफ्राय जोङो रिलिजखौ खालामबाय दा आङो मानि थाखाय माने गियारखौ होनायनि सिगां माने आं मानो हेन्ड ब्रेकखौ रिलिज खालामाखै होनना बुङोब्ला जोङो हेन्ड ब्रेकखौ सिगां जुदि रिलिज खालामनानै लायोब्ला गोदान ड्राइभारफोरनि थाखाय माने गियार होनाय लोगो लोगोनो सोरबा माने बेनिफ्राय क्लासखौ हेगारनानै लाफ्लाङो स' माने बेयाव गारिया माथिंबा सौहैनोबो हागौ खारब्रेनानै हा बेनिखायनो माने हेन्ड ब्रेकखौ जेब्लायबो बोनानै दोननांगौ जाहाथे माने क्लासफोरखौ बोरैबा हगारफ्लाङोबाबो माने खारलाङा बियो खारोबाबो माने क्लासखौ हेगारोबाबो झटका जानानै बे जायगायावनो बन्द' जाफिनगोन मानो होनोबा जोंहा ब्रेकआ अरथामना दंखायो अके बेनिखायनो दायो आङो गियारखौ होखांनायनि सिगां माने हेन्ड ब्रेकखौ रिलिज खालामबाय स' लोगोफोर दायो नायदो आङो 1 गियाराव शिफ्ट खालामनानै लाबाय दायो जोङो माबोरै क्लासखौ रिलिज खालामनानै माबायदि गारिखौ सिगांथिं आवगायनो हायो बेखौ देखायसिगोन लोगोफोर दायो क्लासखौ डाइरेक्ट हेगारोब्ला मा जायो आरो डाइरेक्ट हेगाराबा मा जाया लोगोफोर आं दायो गिबियावनो माबोरै जों स्मुथै गारिखौ जायगानिफ्राय जेबो झटका जायालासे खारहोनो हायो आं दायो बेखौ फोरोंगोन जों गिबियाव एक्सिलेटरखौबो ब्रेकखौबो जोङो राइटजों माने बाहायथ'नांगोन अके जों क्लासखौल' जास्ट 20% बा 30%सो जोङो रिलिज खालामगोन जेब्लासिम जोङो गारिया लासैयै गावनि बोलोजों खारलाङा अब्लासिम जोङो क्लासखौ डाइरेक्ट हगारा जोङो अनलि 20%सोल' रिलिज खालामगोन दायो आं 20%सोल' रिलिज खालामगोन टाइम लादो स' आं दायो लासै 20%सो रिलिज खालामबाय अब्लाबो गारिया स्मुथै हारसिङै आवगायलांबाय आवगायनायनि उनाव जोङो गारिनि खारथायखौ बारायनो थाखाय क्लासनिफ्राय आथिंखौ बोखारबाय बेनि उनाव जोङो एक्सिलेटरखौ गानानै होबाय एक्सिलेटरजों दायो गारिखौ सालायलांबाय थाबाय बेनिफ्राय जोङो 1 गियाराव दङमोन 1 गियारनिफ्राय जोङो 2 गियाराव लांनो थाखाय गारिनि खारथायखौ एसे बारायबाय बेनि थाखाय एक्सिलेटरखौ गाबाय अके बेनिफ्राय जों दायो एसे खारथायखौ बारायनानै जोङो गियारखौ
1निफ्राय 2 लांगोन दा जोङो गियारखौ 1निफ्राय 2 लांनो थाखाय जोङो क्लासखौ प्रेस खालामबावनांगोन जों क्लासखौ प्रेस खालामबाय अके बेनिफ्राय बेरायाव नांथा होनानै जोङो 2 गियाराव शिफ्ट खालामबाय दा बेनिफ्राय क्लासखौ हगारफिनबाय लासैनो थ' ओमफ्राय बेनिफ्राय क्लासखौ हगारनानै जोङो एक्सिलेटरखौ प्रेस खालामबाय अके जों एक्सिलेटरखौ दायो गाबाय जों दायो गारिया बिदिनो खारबाय थाबाय अके दा बेनिफ्राय जोङो अफ खालामनो थाखाय जों स्टप खालामनो थाखाय जोङो गिबियावनो क्लासखौ गाग्रोबाय बिनिफ्राय जोङो ब्रेकखौ नांगौखिनिखौ जोङो गाबाय हा दा जोङो गारिया थाबथाबाय अके दा जों बेबायदिनो आरो गियारखौ निउट्रेलाव दोनफिनबाय गारिया डाइरेक्ट हगारोबा माबायदि जायो क्लासखौ जुदि जों डाइरेक्ट हगारोबा माबायदि जायो आरो डाइरेक्ट हगारोबा माबायदि जाया जोंहा माने जुदि क्लासखौ डाइरेक्ट हगारोबा गारिया झटका जागोन लोगोफोर नायनानै ला नोंसोरनो थारमाने क्लासखौ आं डाइरेक्ट हगारसिगोन थ' लोगोफोर नै गारिया झटका जाबाय आरो बन्द जाबाय अके दा जों माने बेबायदिनो जों क्लासखौ जुदि डाइरेक्ट हगारोब्ला गारिया झटका जायो आरो बन्द जायो माने जोङो नांगौनि बारा बेनो बोलोखौ होदोंमोन माने बियो बोलोआ हास्लाबासै अके थारमाने जोङो गारिया जेब्लासिम गाव हारसिं बोलो मोननानै खारा अब्लासिम जोङो क्लासखौ फुल हगारनाङा आं दहायनो खोन्थाखादों बेनिखायनो जों दा मा खालामनांगौ बेनिखायनो जों मा खालामनांगौ जों माने क्लासखौ बेखौथ' गाखानाङानोसै फार्स्टआव जोङो क्लासखौहाय लासै हगारबाय जोङो 20% क्लासखौ हगारबाय जुदि गारिया भाइब्रेट जायोब्ला जोङो एक्सिलेटरखौ गाना होबाय अके जों एक्सिलेटरखौ गानानै जोङो लासै माने जोङो मोजाङै जों गारिखौ आवगायहोनो हागोन दा बेबायदिनो आरो क्लासखौ गानानै जोङो गारिखौ स्टप खालामबाय गियारखौ निउट्रेल खालामना दोनबाय दा बिदिनो आरो हेन्ड ब्रेकखौबो जों बोबाय दा जों माने हेन्ड ब्रेकखौ बोखानाय समाव जोङो बेखौ सुइचखौ थुनाङा हा मानो थुनाङा होनना बुङोबा बे सुइचखौ थुनाङा जोंहा माने सिङावहाय थ्रेड थायो हा जोंहा ब्रेकखौ हेन्ड ब्रेकखौ हमथाग्रा माने नैबे सुइचआ नांथाग्रानि थाखाय बे सुइच नांथानायनि थाखाय जोंहा सिङाव थ्रेड थायो दा जों माने सुइचखौ जुदि जों बिदि थुनानै जुदि बोखोखायोबा जों माने बे थ्रेडआ बबेयाव दङ माने थ्रेडआ ग्रोब जदोंना जवाखै जों माने बेखौ मिथिया बेनिखायनो जोङो डाइरेक्ट जोङो बोखोनानै होनांगौ जायो दा जोङो रिलिज खालामनोबासो जोङो एसे बोखोनानै सुइचखौ थुनानै होनांगौ दा जोङो हेन्ड ब्रेकखौ बिदि डाइरेक्ट बोखोनांगोन अके दा लोगोफोरा दिनै बेखिनिया टपिकखौ फोरोंबाय थ' आरो गोबां दंबावो बाट बेखिनिखौ दायो गासिखौबो होजोबबा माने दसे लाखिनो गोब्राब जागोन थ' गारिखौ जों सालायनो थाखाय बेखिनिखौ रोंग्रोदो 1निफ्राय 2 सिमाव नोंथांमोना लासै लासै न'आव सोलोंबाय थाबानो जाबाय थ' बेनो हेल्पफुल जागोन दिनै बेखिनि भिडिअआव नोंथांमोना गारिखौ सालायनो हागोन मोजाङै फल' खालामबानो जाबाय ओमफ्राय गावबो दिमागखौ बाहायबानो जाबाय एसे थ' लोगोफोर गोबां दंबावो आं बेखौ स्टेप बाय स्टेप नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन बेसेबां स्पिडनिफ्राय बेसेबां स्पिडसिमाव बेसेबां गियारखौ होनांगौ बेसेबांनिफ्राय बेसेबां गियारखौ शिफ्ट खालामनांगौ बेखौ नोंथांमोननो लाबोगोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन थ' बाय बाय नटिफिकेसन मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनबाय भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन आरो नेक्स्ट लोगो मोनगोन भिडिअआव बाय बाय